सबसे पहले मैं हमारी वोटर्स पार्टी इंटरनेशनल पीपीआई की मुरब्बी श्री विश्वात्मा गांधी जी को मैं सबसे पहले धन्यवाद देता हूं और आप लोग मीडिया वालों को भी मैं पार्टी की तरफ से मैं धन्यवाद देता हूं। दा बेवहाय जोङो हाबाफारि लानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोङो जिल्ला कमिटि ब्लक कमिटि आरो जेसेबांनाखि कमिटिफोर दङ जों जयैनो बेवहाय मोनसे मावथि लोगो हान्जाफोरनि मोनसे बेवहाय सन्मेलन जोङो सावरायनाय हाबाफारि जोङो बेवहाय लादों। दा बेवहाय मेन सावरायनाय हाबाफारि बायदियै जोङो पार्टीनि तरफनिफ्राय जों बेखौनो सावरायनो लादों जे वोटार्स पार्टी इंटरनेशनल जे आन्दोलनखौ खालामगासिनो दङ बे आन्दोलना मेन आन्दोलन हिसाबै जोङो भटारशिपआ जाहैबाय साफ्रोमबो भट होग्राफोरनि नामाव जिखिनि सरकारा जीडीपी हिसाबै फैसा दिहुनगासिनो दं बानायगासिनो दङ बे फैसाखौनो भट होग्राफोरनि नामाव साफायनाय बे रांखौनो डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोङो साफ्रोमबो भट होग्राफोरनि नामाव जीडीपी हिसाबै जोङो खावनै बाहागोआव जोङो बोखावनानै साफ्रोमबो भटारफोरनो जायफोरनि नामाव दिहुनदों बिथांमोननि नामाव जोङो डाइरेक्ट जीडीपी हिसाबै जोङो खावनैयाव बुखावनानै जोङो बेखौ बाहागो खालामनो थाखाय जोङो भटारशिप हिसाबै जोङो आन्दोलन खालामगासिनो दङ। नोंथांमोननि बेफोरबायदि दाबिया सरकारजों जुदि गनायजायाब्ला नोंथांमोना भबिष्यतआव माबायदि राहा लागोन? गनायजायाब्ला जों जेसेबां गनाया जाया जोङो एसेबांनो आन्दोलन खालामबाय थागोन। नोंथांमोना मा जाहोननि थाखाय नोंथांमोना पलिटिकेल लेभेलाव फैनो गोनां जादों? पलिटिकेल लेभेलाव फैनायनि जे मेन उद्देश्य बियो मोनसे पलिटिकेल नङामोन, बियो मोनसे अर्गेनाइजेसनमोन। दा 2005आव मोनसे ओरैबायदि पार्लियामेन्ट कमिटिनि दारै मोनसे पास जादोंमोन। 2005आव मोनसे पास जादों। दा बेवहाय 137 एमपिफ्रा बे भटारशिपखौ होनांगौ होननानै मोनसे बिथांमोना सिगनेचार आकारै बिथांमोना समर्थन खालामदोंमोन जे भटारशिपखौ जोङो साफ्रोमबो भटारफोरनो जीडीपी हिसाबै जोङो होनो हायो होननानै बिथांमोना निजे सिगनेचारजों बिथांमोना होदोंमोन। दा बे समाव जोङो बेनि सिगांनो 2005नि सिगांनो जोङो बियो मोनसे पलिटिकेल नङामोन, मोनसे अर्गेनाइजेसनमोन। दा पलिटिकेलाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जादों बिथांमोना 2005आव पास जानाय बे भटारशिपखौ आयेन कानुन जानायखौ जोंहा बिथांमोना होआखै। जाय दालाल नेताफोर बिथांमोना होआखै। दा होयैनि थाखायनो मोनसे ओरैबायदि मोनसे कमिटि दंबावो, कमिटि दानानै सारि जारि खालामनाय जादों। बे कमिटियानो जाबाय डिभ'टिं क'इल कमिटि, जायनि दारै नायबिजिरनायनि गेजेरजों फैयै 2011नि 2 डिसेम्बराव मोनसे पास जाबावदों। दा पास जानायाव माखासे दालाल नेताफ्रा आरोबाव बे जिनिसखौ लुथिनानै दोनदों, होआखै। दा खोथाया बेनो जाय बिथांमोना होनांगौमोन होआखै। दा होयैनि थाखायनो दिनैहाय कंग्रेस फैदों, बीजेपी फैदों। बिथांमोना जुदि बै समाव जुदि भटारशिपखौ जुदि होनायमोनबा जों आरो बेवहाय भट होग्राफोरनि पार्टि जोंहा बानायनांगौनि गोनांथि गैलामोन। दा बिथांमोना मोनसे मोजाङै भटारशिपखौनो होयो ना माबा मोनसे मोजाङै जथायै मोनसे सरकार बानायो बिथांमोना। दा बिनि थाखायनो जों मोनसे पलिटिकेल बानायनानै दिनैहाय जोङो पार्टी हिसाबै पलिटिकेल हिसाबै जोङो बेखौ जों बानायनो गोनां जाबाय। बानायनानै जों दिनैहाय इलेक्शन सिस्टेमाव फैबाय। इलेक्शन सिस्टेमाव फैयोबा जों साफ्रोमबो जोंनि भटारफोरखौ जोङो फोजाखांनांगोन जे जों मानो पलिटिकेलाव फैनो गोनां जाखो। दा पलिटिकेलाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो गुसुं लामाजों बोरैहाय जोङो एमएलए हरनानै एमपि हरनानै जों बोरैहाय जोङो भटारशिपखौ गुसुं लामाजों जों मोनहैनो हायो। दा बेजोंनो जोङो बे पलिटिकेलखौ बानायनानै जोङो बे मोननायनि जेनाखि बेबस्था बेखौ जोङो आन्दोलन हिसाबै जोङो खालामगासिनो दङ। नोंथांमोननि बिपिआइ जे भटारफोर इन्टारनेशनेल पार्टिया आसामाव माबायदि जौगागासिनो दं? आसामावथ' मेन हिसाबै जों आसामावनो मेन होनोबा दिनैहाय लसखौ जानाय नङा आरो। बेखौ बिसायख'थि
भटार पार्टी इन्टारनेसनेल Yes, we are एमपि ready. We are ready. जेब्ला सम जागोन समाथ' एसे दंबावो जेब्ला सम जागोन जोङो बेखौ केन्डिडेटखौ जोङो डिक्लेयार खालामगोन जों अलरेडि नांनो थाखाय जों रेडि सायख'नानै दोनखाबाय जों केन्डिडेटआ देरहायोबा केन्डिडेट देरहालांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जे थांखिखौ होसोनानै जोङो नांगासिनो दं भटारशिप हिसाबै मेन एजेन्डा हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन मेन हिसाबै जोङो भटारशिपखौनो लागोन नोंथांमोननि बेवहाय दा रुलिं सरकारा बिजेपि सोलिगासिनो दं नोंथांमोननि नुनायाव माबायदि बिजेपि सरकाराथ' 2005नि गाहायनि सरकार कंग्रेस फैनायनि उनावनो बिजेपि फैदों दा बिजेपिया जिखिनि खामानि मावनानै होनांगौमोन बिथांमोना दिनैहाय मावाखै दा आं बेवहाय दहायनो सिगाङाव फैदों जुदि कंग्रेस आरो बिजेपिया जुदि भटारशिपखौ होनायमोनबा दिनैहाय जोङो फट'ग्राफारनि पार्टि बानायनांगौ गोनां गैलामोन आरो बिथांमोना आखौ दिनैहाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै गावसिनि थांना थानायनि गावसिनि सियाराव सोलिनायनि थाखायल' बिथांमोना दिनै षड़यन्त्रखौ बाहायगासिनो दं मानसिफोरखौ जेसेबांनाखि भटारफोर दङ गोरिब भटारफोर दं देशआव जेसेबांनाखि भटारफोर दं जेसेबांनाखि गोरिब सुबुंफोर दं बिथांमोना गावसिनि आथिं सिङाव गुलामी खालामनानै बिथांमोना जागासिनो दं जानो थाखाय बिथांमोना दिनैहाय बे षड़यन्त्रखौनो खालामगासिनो दङ दिनै जों नुनो मोनदों दि नोंथांमोननि बेनारावहाय ग्लबेल फर मिशन फर ग्लबेल चेन्ज होननाय दं बे सोदोबजों नोंथाङा माबायदि हाबाफारि लाफादों ग्लबेल मिशन फर ग्लबेल चेन्ज बियो मोनसे जाहैबाय दा मोनसे ओरैबायदि थांखि दङ दा मोनसे जोंहा सरकारा मोननै दङ स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकार दा बेल'जों जाया दा बेखायनो जोङो मोनसे ओरैबायदि मोनसे मावगासिनो दं थारमाने बेवहाय मोनथाम टटेलि मोनबा सरकारा जानांगौ सरकारा मोनबा जानांगौबा मोनथाम सरकार दंबावो बे सरकारा फुलफिल जायोबानो बेयो खामानियाव जाहैसिगोन सासे भटाराव बेसेबांसो रां मोननांगौ होननानै एक्चुअलि दानि हिसाबजों सानोबा 8,435 थाखा बेवहाय माने जिडिपि गोलैबाय माने खावसेया गभर्नमेन्टनि बिकासनि थाखाय जों गारबोगोन खावसेया जायफोरनि नामाव दिनैहाय भटारफोरनि नामाव दिहुनगासिनो दङ बे फैसाखौ जिडिपि हिसाबै जोङो बोखावदों खावनैयाव खावसेया भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बिथांमोना मोननांगौ आरो खावसेया जाहैबाय गभर्नमेन्टनि दा बे हिसाबै जोङो जिडिपि हिसाबै जोङो भटारशिपखौ जोङो बिगासिनो दं दिनैनि बे नोंथांमोननि प्रग्रामावहाय माखासे दोलोफोरनिफ्राय जयनफोर जाफैनाय दङ दोलोआव एक्चुअलि ओरैबायदि सिस्टेमाव जोंनियाव सोलिगासिनो दङ जोङो मोनसे ओरैबायदि सोलिगासिनो दं माने नैबे 2024 लकसभा इलेक्सननि थाखाय जोंहा मोनसे ओरैबायदि रेडि जागासिनो दं जोङो खामानि मावगासिनो दं बेवहाय ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ माने अर्थनैतिक स्वाधीनता फ्रिडम फाइटार माने बेवहाय ओरैबायदि सोलिगासिनो दं माने आङो गुबुननि खोथाखौ बुंला जोंनि चिरांनिखौनो खोथाखौ बुंनोसै चिराङाव टटेलि बेसेबांनाखि भट सेन्टार दं बे भट सेन्टारखौ हिसाब साननानै जों माने ओरैबायदि मोनसे खामानि मावगासिनो दं मोनसे भट सेन्टाराव जोंनि कमिटि थागोन आरो मेक्सिमाम गैयाबाबो जोंनियाव बुरजायैनो दं दा बेनि गेजेरावनो जोङो गैयाबाबो 100नि बारा जोङो मोनसे भर्ति अभियान सेनाहि मोनसे भर्ति अभियान जोङो बे खामानिखौ दा सोलिगासिनो दङ मावगासिनो दङ गैयाबाबो मेक्सिमाम 100थासो जोङो भट सेन्टारनि हिसाबखौ जोङो मोनबाय आरो बाखिखिनि जोङो मावनांगौखौ जोङो मावबाय थागोन दा बेखायनो आङो नैबे मिडियानि दारै आङो बेखौनो साफ्रोमबो भटारफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानो जोङो नेताफ्रा भटारफोरखौ गुलामी खालामनानै जागासिनो दं दिनै जों आजाद जानो हायाखै दिनै पार्टि हिसाबै जोङो बुंगोन इउपिपिएलआव जाय भटारफोर दं इउपिपिएलनि जाय भटारफोर नेताफोरनि गुलामी जानानै दं आजाद जानो हायाखै बिपिपिआव जाय भटारफोर दं बिपिएमनि बिथांमोना दिनै गुलामी जानानै दं दिनै बिथांमोना माजों फुस्लाय जागासिनो दं माजों गुलामी खालामनानै लाजागासिनो दं दिनै आसुनिनि दारै बिथांमोना लाजागासिनो दङ अरुण'दय खालामदोंनो अरुण'दयआ समान मोनथाय नङा पिएमए वाइ न' मोनगासिनो दं समान मोनथाय नङा
मुसारि जासियो स्प्रे मेसिन जासियो बायदि मैया फिसा फिसौ स्किम जासियो जाय स्किमा दिनै माखासे पलिटिकेल पार्टिनि नेताफोरनि थाखाय लाबालाब जाय भटारफोरनि थाखाय लाबालाब जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै जाया बिथांमोना दिनैहाय बे आसनिनि दारै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ गतिके जोङो बे आसनिफोरखौ टटेलि बन्द खालामनानै जाय भटारफोरनि नामाव दिनै फैसा सरकारा साबायगासिनो दङ बे फैसाखौ जिडिपि खालामनानै जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि भटारफोरनि जायफोरनि नामाव दिहुनदों बे थाखाखौ जोंनो एकाउन्टआव हरनांगौ बेखायनो जों बेखौनो खावलायगासिनो दं इलेक्सन फैगौ माखासे नेता दालाल नेताफ्रा जाय नेताफ्रा दिनै भटारसखौ होनो थाखाय भटारसनि सोमोन्दै जेबो सावराया बेफोरबायदि नेताफोरखौ दिनैहाय जोङो फोजोबनो थाखाय जोंबो दिनैहाय लामाखौ दिहुनगासिनो दं दिनै बुंनो थाङोबा दिनै मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन साफारा फायै दिनै बिटिसिनि जंगलाव हाग्रायाव मानै मोसा दं मानै मोसा दं दिनै बे मोसा मानैखौ जोङो फोजोबनायनि सम जाबाय मोनसे जंगलबारि बिटिसियावनो आं बेखौनो बुंनो सानदों बिटिसियाव मोनसे जंगल हाग्राबारि दङ बे हाग्राबारियाव मानै मोसाया इलेक्सन खालामदों मासे मैयाबो इलेक्सन खालामदों दिनै मोसाया सिखार खालामो मैखौ मैयाथ' मोसाखौ सिखार खालामनो हाया जाय मोसाया दिनै सिखार खालामै दिनै जागासिनो दङ मैया जुदि बे सिखार खालामनाय जाग्रा मोसाफोरनो जुदि भटखौ होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा मैया मैनो भट होयोबासो मैया बासायगोन मैया जुदि मोसानो जुदि भट होबावोबा मासेबो मैया दिनै बासायनाय नङा दिनै जोङो बे खोथाखौ जोङो साफ्रोमबो भटारफ्रा बुजिनांगौनि सम जाबाय दिनै जोङो बेखौनो जों खावलायनो सानो इलेक्सननि सम इलेक्सना फैगासिनो दङ गोबां नेताफ्रा दिनै गोबां दलनि नेताफ्रा दिनै नेता जादों फैदों इलेक्सना फैदों थांदों दिनै माखासे नेताफ्रा दिनै जोंनि बिटिसिनि खोथाखौ आं सावरायनोसै जा बिपिएफआ 2003आव सुक्ति खालामबाय 2003निफ्राय लानानै 2005निफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोना सासन खालामदों 15 बोसोर बे 15 बोसोराव बिथांमोना साफ्रोमबो बिटिसिआव थानाय बिटिसि बासिफोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना होनांगौमोन बिथांमोना दिनै बेखौ खालामाखै आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना सासना थिग नङा होननानै दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकार फैबाय मोनसे सुक्ति जाबाय मोनसे मिला मिसानि सुक्ति जाबाय बिथांमोना 3 बोसोर बारबाय बिथांमोनखौबो नायनानै नुयोबा दिनै मोनसे खोथा माबा दङ बाथ्रानि फाव दङ जाय बाथ्रा फावा जाहैबाय देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयाव सिनायो बिथांमोना मावगोन ना मावा जोङो 3 बोसोरावनो आराय बोसोरावनो जों बिथांमोनखौ हमनो हादों मिथिनो हादों जे बिथांमोनाबो बिथांमोननि बे पार्टिनि नेताफ्राबो लुथिनानै जाग्रा गासिबो दा बेखायनो जोङो खावलायनो लुगैयो साफ्रोमबो भटारखौ खावलायनो लुगैयो जों साफ्रोमबो सैथान जानांसिगौ गोरों जानांसिगौ साहस जानांसिगौ गोरा जानांसिगौ जाय गोरा जायोबा जाय नेताफ्रा भट बिहैगोन बिथांमोनखौ सदन खालामोबासो सोंनाय फिननाय खालामोबासो गोरा जायोबासो बिथांमोना गोसोआव जि साननाय दङ जे गोसोआव माबा माबि साननाय दङ गोरिबफोरखौ लुथिनानै जानायनि जे बिथांमोना षड़यन्त्र बाहायगासिनो दङ सानगासिनो दं बे जिनिस साननायखौ धंस खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो भटारफ्रा रेडि जानांगौ बेखायनो जों खावलायगोन इलेक्सना फैगासिनो दं इलेक्सननि समाव जों साफ्रोमबो रेडि जा नोंथांमोननि दिनैनि नैबे हाबाफारियाव मा मा हारिनि मानसिफोर लोगो लाफैदों बेवहाय जोंनाव मोनसे नैबे पार्टियाव जाहैबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेल भटार्सआ सोर जायो देशआव जेसेबांनाखि 18 बोसोर बैसोनिफ्राय भट होग्राफोर दङ बिथांमोना भटार्सआवथ' आरो जाति धर्मनि खोथा गैया आमी हकले भटार হয় जों साफ्रोमबो भटार दा बेवहाय जेसेबांनाखि देशआव जाति हारिनि धर्मनि मानसिफोर दङ जों बेखौ हारि धर्मनि खोथा लायालाबासिनो जों भटार हिसाबै जों बेवहाय खामानि मावगासिनो आरो भटाराव भटारखा बेवहाय खुनु जाति धर्मनि खोथा गैया जों गासिबो भाइ भाइ थेंक इउ